खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 7 आघन 1433 मायथाइ एबा 23 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां फिथाइ लाबोगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि गोजाम हाबाफोरनि थाखाय जिंगा सिदोंमोन, अब्ला खामानिया आबुं जागोन। नोंथाङा मोनसे गोनांथार थिरांथाखौ जोबोद सांग्रांथियै लानांगोन। नोंथाङा गुबुननि आयदाफोराव गोनांथि गैयै बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। जुदि नोंथाङा गोरोन्थि लामाजों रां आर्जिनो सानो, अब्ला बेयो नोंथांनि खहा खालामगोन। रावबो बेरेखा हान्जानि बाथ्रायाव दा हमजा। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। गावनि गोसोनि थाखाय नों गावनि गोसोजों खामानि मावनांगोन। बिजिरसालिजों सोमोन्दो थानाय आयदाफोराव नोंथाङा गोबाङैनो सुखु मोनगोन। जुलि जानाय जिउआ गोजोनथाव जागोन। फालांगि खालामग्रा सुबुंफोरा माखासे रोंग'थि गोनां सुबुंनि दिथाजों मोनसे गोदान दिथा मोनगोन। नोंथाङा खामानिनि सोमोन्दै गोख्रै खालामनो हायो। बाहागोदारि महरै जायखिजाया खामानि मावनाया नोंथांखौ खहा खालामगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बिबानफोरजों बुंफबनाय सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा मोनसे फन कलनि गेजेरजों माखासे मोजां खौरां खोनानो हागौ। नोंथाङा मोनसे धोरोमारि दावबायनायाव थांनो थियारि जानो हागौ। नखराव जायखिजाया गोथार हाबाफारि खुंनायनि जाहोनाव नखरा फैबाय थागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि खुदियानि सोलोंथायाव माखासे जेंनाफोर मोनदांदोंब्ला, अब्ला नोंथाङा बिसोरनि फोरोंगिरिफोरजों बेफोरनि सोमोन्दै रायज्लायनो हागोन। कर्क राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोबाव समनि जेंनानिफ्राय उदां जागोन। नोंथाङा नोंथांनि फालांगियाव जायखिजाया सोलायनाय लाबोनो हायो, जाय नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि गोसोआ बेवहाय आरो बैयाव खामानियाव नांथाबगोन। नोंथाङा खामानि मावनायाव जेंना जागोन। नों गावनि बिमाजों नखरनि खामानिनि सोमोन्दै रायज्लायनांगोन। नोंथांनि खामानिफोरखौ नायनानै माखासे गोदान बेरेखा हान्जाफोर सोमजिनो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनो हानाय गोहोखौ बांहोनायजों गोजोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि लुबैनायखौ जाफुंहोनायनि सान जागोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार फोरमायथिखौ सोरजोंबा जोबोद साननानै फोसावनांगौ। नोंथाङा माखासे जुनिया सुबुंफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। जुदि नोंथाङा मुलाम्फा मोनोब्ला, नोंथांनि खुसिनि जेबो सिमा गैया। जुदि नोंथाङा फालांगियाव हेंथाफोरजों मोगा-मोगि जानांगासिनो दंमोन, अब्ला बेबो गोबां बिबांसिम बारग'गोन। नोंथाङा नोंथांनि गोहोखौ थार मुवाफोराव बाहायनांगोन। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोन सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा गावनि गोसोआव गाज्रि साननायफोरखौ लाखिनायनिफ्राय गोजानाव थानांगोन। रावनोबो जेबो खोथा होआलासै दाखालाम, मानोना नोंथाङा बेखौ सुफुंनायाव जेंना जागोन। नखरनि सासे सोद्रोमानि सावस्रिया गाहायाव फैनो हागौ। नोंथाङा राङारि थासारियाव गोसो होनांगोन। गोदान सम्पथि आरो गारि बायनो लुबैनाया आबुं जागोन। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। सोरखारि साख्रियाव खामानि मावग्रा सुबुंफोरा मासि जौगानायनि थाखाय मोनसे जायगानिफ्राय गुबुन जायगायाव थांनांनो हागौ। नोंथांनि लोगोफोरनि अनजिमाया बांगोन। दावगानायनि लामायाव फैनाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। नों गावनि समखौ मोजाङै बाहायनांगोन। खामानिनि सोमोन्दै फिसासिन गोरोन्थिखौबो दाखालाम, नङाब्ला खहा जानो हागौ। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। लोगोफोरजों नोंथांनि गासैबो खामानिया आबुं जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जानो थांगासिनो दं। मानोना जुदि नोंथांनि राङा फालांगियाव थाबथादोंमोन, अब्ला नोंथाङा मोनगोन। जुदि नोंथांनि जायखिजाया खामानिया रांनि थाखाय थाबथादोंमोन, अब्ला बेबो आबुं जागोन। नोंथाङा जयै जिरायगोन आरो नखरारि जेंनाफोरनि बादै रायज्लायगोन। जुदि नोंथाङा साख्रियाव सोलायनायनि बाथ्रा सानदोंब्ला, अब्ला नोंथांनि लुबैनायाबो जाफुंगोन।
धनु राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय माबा मोनसे जुनिया जानो थांगासिनो दं। नोंथाङा माबा मोनसे गोदान सोलोंनो नाजागोन। नोंथांनि बसआ नोंथांनि खामानिनि जायगायाव खामानिखौ मोजां मोनगोन। नोंथाङा जायखिजाया आयदायाव जोबोद साननानै रायज्लायो। फरायसाफोरा मेलेमारि आरो गोसोआरि बजानिफ्राय उदां जागोन। नोंथाङा नोंथांनि बिबुंथि आरो आखुनि सायाव सामलायनायखौ लाखिनांगोन। जायखिजाया खामानिनि सायाव सांग्रांथि गैयै दादिन्थि। मकर राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव सान जानो थांगासिनो दं। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंमोन, अब्ला नोंथाङा बै रांखौ मोनफिननो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। गथ'फोरा गोदान साख्रि मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि गोसोखौ लोगोफोरजों रायज्लायनो मोनसे खाबु मोनगोन। सासे बादायगिरिया नोंथांखौ दुखु होगोन। नोंथाङा गोलाव जानथायनि दावबायनायाव थांनो हागोन, जाय नोंथांनि फोथायथिखौ बांहोगोन। कुम्भ राशि दिनैनि साना कुम्भ राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गलाय-गथाय फिथाइ गोनां सान जानो थांगासिनो दं। नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव सांग्राङै बाहागो लागोन। दिनै नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। सोरबा सिनाय मोनै सुबुंजों लेनदेन दाखालाम। जुदि बबेबा नखरारि बाथ्राया गोबाव समसिम थाबथानानै दंमोन, अब्ला बेबो आबुं जानो हागौ। नोंथाङा रोंग'थि गोनां सुबुंफोरनि मददजोंल' जायखिजाया गोनांथार थिरांथा लानांगोन। मीन राशि दिनैनि साना नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनलायनाय जिउ खुंग्रा सुबुंफोरा गावनि जिउ लोगोरिजों सोलिबाय थानाय दावराव-दावसिनिफ्राय उदां जागोन। नों गावनि समखौ मोजाङै बाहायनांगोन। जुदि जुलि जानाय जिउआव माबाफोर जेंना दंमोन, अब्ला बेबो जोबलांगोन। नोंथांनि माखासे गोदान थान्दैफोरा फालांगियाव फैनो हागौ। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथि मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।